दैसानि आखाइ गारायावहाय बेन्डेज होनोसैलाय आरोना बोरै आखाइया बोरैबा बावबिजों मोनलाय नोंना नै लेफ्ट हेन्डजों नै एसे बुगायाखै आरोना दाबो दंबावो ओमफ्राय बे खाथ'ग्रायालाय खाथ'ग्राया र' बाबा र' माबा नाय माबा नाय ओमफ्राय बिदियाथ' मिथुखौल' नायखायो गिदोंसो गिदोंसो जाम्बाया नै ओमफ्राय थ'था नै बाबा गियाबा गिया खाखानोसै नै खाखानोसै एफा गोलाव गोरा बोसोना हो मोनब्रैजों खाजाब गारायावनो नांखाना नांदियाथाय बेयो मा जामफ्राफ्राव गोसो जानबाय बियो खाथे आय सादों आइदिं गानसै बाबा आइदिं गानसै बाबा आइदिं जों खादो बुगायाखै मुलिया दौखाबाय सावनोसै ना बाबा नैखौ नै मेवा बाबा नै मेवा जाबाय मुलिया जोबनोसै दा मोनायाव होनो फैदो आबा फैदो फैदो मर्निं खुलुमबाय आंनि बे मन्दिर ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो बयबो मोजाङै थानांगौ आंबो दङ दासो सिखारदों आङो ओमफ्राय मैजों दैसाजों दाबो सिखारबावाखै आरोना मिंख'जों दैसाजों दाबो सिखारबावाखै स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय दैसानि बारै स' नोंथांमोना जाय नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादो सल' गाबनायल'सै बे गथ'आ उन्दुबानो माबाय नालाय ओंखारोसो खारबै जोंना दैसानि लेखा फरायनाया लेखा सायावसो जिरायनानै लिरो दे लिरद' आबा दे लिरद' दे लिर होन दे आदु दैसाया लेखा लिरबाय ABCD रोंबाय आदु लेखायावसो गाखोना लिरो नुदों बेना अस्थासोखा गुसु जादों दिनैहाय नै बाबा फैदा नै इभिम फैदा नै आबा नै फैदा आबा फैदा सोना फैदा आंनि थेफाफा फिसा फैदा सोर गामफ्लाय बियो फैदो लेट होनदो दे बाव दे फैदा थेफाफा आंनि फिसा गांगुगुनो दे लिरदो आदु नांबाय बाबा नांबाय जाबाय बाबा होनदोलाय दे आबा बाबा बाया बोरो दैसा बाबा होनसाय बाबा
फैदो होन फै बाबा दे बाबा होनसै बाबा होनसै दे आदिसा बाबा थान बाया बाबा होनसै apa deh बाबा होनसै नोंखौ दानो बुंगोन आं बांद्राय दुस्थ' साला मैया माबायाव गाखोनो सिरियाव मा होनो सौखिनियाव बुनो नामा बेखौलाय मैया आखाइ खेबबाय होनबाबो दुस्थ'बाव बियो बुनो नोंखौ बांद्रायथारो बे हौवासा गथ'बा एफा दुस्थ' जायो नामा हा नों बायदि गथ' गैया मेल्लानो नों बायदि गथ' गैया मानसिफोरनाव अयथासार दुस्थ' बे आं गाइल' मोनलायलायनाय सेकेन्डबो दलद थाया